खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं क'क्राझार लकसभा बियाबाव BPF हानजानि देरहागोना रोखा जाबाय। खौरां मोननाय जादों दि मैया BPFनि आफादगिरि थामहिनबा आगुनि BTCनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनानै बुंदों दि बिथांनि हानजा BPFनि देरहागोना फैगौ बिसायख'थियाव क'क्राझार लकसभा बियाबाव रोखा जाबाय। बिथाङा फोरमायना बुंबावदों दि बिथांनि मेन जुजिनाया UPPL हानजाजों जागोन आरो कंग्रेसजोंबो जुजिनाय जागोन होनना रोखायै फोरमायदों। नैथि रादाबाव दं चिरांनि बिजनियाव आसामनि अबर' सुरक्षा समितिया मेल खुंफुंदों। मैया चिरां जिल्लानि बिजनियाव थानाय डक्टर B.R. आम्बेडकार कमिउनिटि बिल्डिंआव आसामनि अबर' सुरक्षा समितिया मोनसे मेल खुंफुंदों। बे मेलनि गेजेरजों ललित हेम्ब्रामखौ आफादगिरि, गुलजाल हुसैनखौ मावफुं आफादगिरि, माधब राजबंशीखौ गाहाय नेहाथारि महरै सायख'नायजों लोगोसे गासै सा 51 सोद्रोमाफोरखौ लानानै अबर' सुरक्षा समितिनि मिरु आफाद दानाय जायो। मख'नो गोनां बाथ्रा दि फैगौ BTCनि लकसभा बिसायख'थियाव बिथांमोनहाबो बाहागो लागोन होनना खौरां मोननाय जादों। थामथि रादाबाव दं बर' थुनलाइ आफादा सरकारनि बेरेखायै सोमावसारनो थियारि जाबाय। खौरां मोननाय जादों दि मैया बर' थुनलाइ आफादनि 63थि बोसोरारि जथुम्मायाव बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि मानगोनां प्रसान्त बर' बिथाङा फोरमायनानै बुंदों दि बर' थुनलाइ आफादनि मावथि बिथांमोनहा बर' बिजोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय आसाम सरकारजों सावरायगासिनो दं आरो जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय खावलायनायबो जादों। बर' थुनलाइ आफादनि मावथिफोरनि खावलायनाय बादि जेंनाफोरखौ सुस्रांना होआब्ला बिथांमोनहा सरकारनि बेरेखायै सोमावसारनोबो हागौ होनना बिथाङा फोरमायदों। ब्रैथि रादाबाव दं दिनै 22 जानुवारियाव गासिबो फरायसालिफोरा बन्द थागोन। मैया आसामनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनानै बुंदों दि दिनै 22 जानुवारि समबार गासिबो सरखारि आरो बेसरकारि सोलोंथाइ फसंथानफोरा बन्द थागोन आरो बेजों लोगोसे गासिबो फालांगि मिरुफोर एबा दखानफोरा गुजरातनि जारिमिनारि महरै लुफुंजानाय राम मन्दिर बेखेवनायनि थाखाय बन्द थागोन होनना फोरमायदों। बाथि रादाबाव दं बर' हारिनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरो गोग्गाथाव रादाब, मानोना बर' रावखौ आसाम आयेन आफादाव बर' रावजोंनो रायज्लायनो हासिगोन होनना आसामनि आयेन आफादनि बुंथिगिरि मानाव गेदेर बिस्वजित दैमारि बिथाङा गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों रायजो राजाफोरनो फोरमायदों। बिथां दैमारिया लिरदों, आंनि जिउआव दिनै बयनिख्रुइबो गोजोन मोनसे बुब्लि। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि जानायनि उनाव बर' रावखौ आसाम आयेन आफादाव मावफुंनो लानायनि उनाव बेखौ गोजोर खालामनानै लाखिनो थाखाय बर' सेलखौ आबुं महरै दाफुंनानै होनो हाबाय। दिनै आसाम आयेन आफादाव बर' रावजों हाबा मावनो थाखाय पियन सुकिदारनिफ्राय लानानै बर' दानस्लायगिरि बुंस्लायगिरिजों लोगोसे आन्डार सेक्रेटारि आरो डिपुटि सेक्रेटारिसिम गासै 14 मासियाव आबुङै थिसननो हाबाय। दायो बर' सेल एबा ब्रान्सआ आसाम आयेन आफादाव आबुं महर मोनबाय। आं गैयाब्लाबो आसाम आयेन आफादाव अरायबो बर' रावा सोलिबाय थासिगोन। अदेबानि साफ्रोम MLA जों लोगोसे गासै बर'आनो आसाम आयेन आफादाव बर' रावजों बिबुंथि लाखिनाय आरो बर' रावजों जायखिजाया पिटिसन एबा नटिस होनायनि हुदा खालामनांगोन। जोंनि हुदायासो बर' रावखौ अफिसियेल राव हिसाबै गोजोर लाखिगोन। मिजिंथियो इयुननि बर' MLA आरो जायखिजाया बर' सुबुङानो आसाम आयेन आफादाव बर' रावखौ बाहायबाय थागोन। बेनि गासिबो जाफुंनायनि गुदियानो दं आसामनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि नाजानाय आरो हेफाजाब। आं बर' बिफान आबुं महर होनायाव नांगौ बायदि जेसेबां पस्टफोरजों लोगोसे मदद बिदोंमोन बिथाङा जेबो हेंथा गैयालासे बेफोरखौ मावनानै होजोबदों। बर' राव आरो हारि फारसे बिथांनि अननाय आरो मदद गैयामोनब्ला दिनै बियो मोगथाङाव जाफुंनाय नङामोन। बेखायनो आं बेनि थाखाय मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ दुलाराय बर' आरो कसारि हारिनिनो जानानै साबायखर बावो। आसाम आयेन आफादनि गोरायुं नेहाथारि आरो नेहाथारिनिफ्राय लानानै गासै मावदांसाखौनो आं बे हाबायाव मदद होनायनि थाखाय साबायखर बावो। आं खावलायो जाय बिथांमोनहा दिनै आसाम आयेन आफादाव बर' बिफाननि मावख'गोरा आरो
मावदांसा जाबाय बिथांमोना गावखौनो सरखारि साख्रि मावग्राल' सानालासे बे बर' बिफानाव बर' रावखौ अरायथायै बाहायलांबाय थानाया जोंनि बिबान होननानै साननानै लायो। बर' बिफाननि गोदान मावख'गोरा आरो मावदांसाफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनाय थाबाय। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।